हेल' लोगोफोर गुड मर्निं नै आंना न'आवनो माबायदि हाग्रा बारि सालबारि बायदि जाजोब्बाय दाउ गाबनायफ्रा नै सिरि थालायबाय दसेनो गाबो दसेनो सिरि थायो नै गाबबाय नै बेलाय खोनादोंना लोगोफोर हाग्रा बारि सालबारि बागान हाजोफ्रावसो बिदि दाउ गाबनाय खोनायोमोन गोदो दा आरो नै न'आवसो फैजोब्बाय नै बेलाय खोनादोंना लोगोफोर गाबनायखौ नै बिसोरनो बेलाय जथे थथे न'आवनो फैग्रा जाजोब्बाय आरो ना नै बेलाय माने आंना न'आ हाग्रा साइडजोब नालाय गासिबो ओंखायनो फुरा माने हाग्रानि दाउफ्रानो फैजोबो आरो ना आं जेबो खालामाबो मालाबा समाव ओरैनो होखांलाबायल' एखमबा ओंखायनो गिला आरोना बिसोर खाथि फैलाबायनानै न' फैलाग्रा जाजोब्बाय आरो नोंथां नायनो हागोन नै सारिय'फाले हाग्रा साल बागान नुलाजोबो हनै नै सेस सारिय'फाले साल बागान हाग्रा बारिजोबखा आरोना लोगोफोर ओंखायनो हाग्रानि दाउफ्रा सेस फैजोब्बाय ओरै हाग्रायाव थायोबाथ' नोङो जायजों मोनो बेजोंनो गावथार जालाबायगोन नालाय ओंखायनो न'फ्राव थाफैयोबा न' खाथियाव थायोबा न' खाथियावथ' बांद्राय दाना गावथारलाबायला नालाय दाउफोरखौ नै ओरै फैनानै गाबफैजोबलायबाय खोनाखादों दा लोगोफोर नोंथांमोना माने दाबादिनि हाग्रानि दाउफ्रा गामियावसो थाफैजोब्बाय आरो ना मोख्राफोराबो नोङो हाग्रा बारियावसो थायोमोन माने हाग्रायावनो जाग्रा लोंग्रा फिथाइ बुस्थुफ्रानो गैला नालाय गामि फैलालाजोबो दा मानि दाख्लैबो जि बुरजा फालोसे फैखांबाय आंनि न' खाथियाव न'आव गुदियाव फैदों होननानै सारिय'फाले हाग्रायानो हाग्रा आरो ना साल बागान बे दाउखाखौथ' नायनो हाया खिन्थु आङो हा खोरखि आयौ मालाय हनै खेबलायलायदों मानैजों हनै खुगाजों खुगा खेबलायलायथारदों दाउआ बिरलांबाय आंना आइजोआ फुजा होनो नागिरदों न'आव बाथौ बाथिसाव नागिरदों खेवबाय खोरखिया ओमफ्राय ना आंखौ सिखांनो थिनदों माबायदि नुखो लोगोफोर कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरो ना टाइम पास मा खालामनो ओरैनो थास्लायस्लाय होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो ना लोगोफोर जेरै मेरै गाबफिनलायबाय नै नै औ नै आरो दा सान्दुं गोसाबा रासिन गाबबावगोन जेव जाय फारा फारि फैना गाबफैलाबायगोन दाबो नै दंखायो नै गुदि गुदियाव दंखायो हनै सिनाया नैबे सिथना बिफाङाव दङ नैहाय दङ सिनाया बिरबाय हनै बावनो मानै दंखायो खाथि सिनाया ओमफ्राय माखासेया नै बैथिं दंहैयो बै साल बिफांथिं दंहैयो ओमफ्राय खावसेया ओरै दंहैयो आरो ना दाउफ्रा नैबे गाम्बारिथिं दंहैयो गाबलायबाय गाबगासिनो माने न' गुदियावनो फैयो आरो ना नैबे बिफाङाव फैयो बे गुदियावनो बावनो फैयो बे एकदमबारे मा खालामनो लोगोफोर टाइम पास बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ बाय